जिखिनि बिटिसिनि जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव उचित गुबुन हारि थाफैनाय बेखौ थाबैनो उचित खालामनांगौ आरो जों लुबैयो आरो जेसेबां फरेस्ट एरियायाव जे दखल दङ बा नियदि जायाखै फाथा मोननांगौ दं बेखौ थाबैनो मोननांगौ होननानै जों दाबि खालामो इउथ लिगनिफ्राय। बेनो ट्राइबेल इउथ लिगआ जे आन्डार बिटिआरनि अल आसाम ट्राइबेल इउथ लिग आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघ आरो क'क्राझार ट्राइबेल इउथ लिग ज' जानानै मोनसे कलाबरेसन जे सेमिनार ट्राइबेल इस्युनि सायाव जोङो सेमिनार खुंदों। बेयाव बहुद गोनांथि दङ दा बर'फ्रा ट्राइबेलनि सायाव एसे साननो गोनां बाथ्रा। दिनै जोंनि आन्डार बिटिआरनि हाफ्रा मोनफ्रामबो लासै लासैनो गुबुननि आखायाव थांनो हमबाय। दा बेखायनो जों खावलायनो सानो बे ट्राइबेलनि जे सेमिनार बे टपिकखौ जोङो माखासे लेन्ड अफ प्रभिजननि सायाव लेन्ड राइटनि सायाव आरो SC/ST जे रिजार्भेसन पस्ट बेफोरनि सायाव जोङो सावरायलायदों। दा बेखौ जों फुलफिल सावरायनानै मोनफ्रामबो इन्टेलेक्सुयेलखौ लेंहरनानै जे ट्राइबेल संघनि आफादगिरि आरो नेहाथारि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि दा बेखौ जों लेंहरनानै मोनसे जोङो ट्रेनिं बायदि जों बेखौ ट्राइबेल इउथ लिगआ मिन्थिनानै लानांगौ आरो जोङो बेखौ दा जयेन्टलि पेरेन्ट एन्ड इउथ ज' जानानै जोङो गामि एरियायाव थांनानै बा सार्कोलनि आन्दाराव थांनानै मोनसे एवारनेस लाबोनो सानदों। दा बेबायदिनो जोङो मोनसे एवारनेस लाबोनायजों समग्र आन्डार बिटिआरनि ट्राइबेल जनगोष्ठीनि मानसिफोरखौ बा सुबुं माहारिफोरखौ जों एसे ट्राइबेलनि राइट्सफोरखौ जे मोननांगौ जे SC/STनि पस्ट दिनै गुबुना NOC लानानै गोबां पस्टफोरखौ दखल खालामनानै दङ। दा ओंखायनो जों ट्राइबेलखौ माबोरैहाय उज्जवल खालामनो हायो बा फोजाखांनो हायो बे हिसाबै जों सेमिनार लानानै जोङो थाबैनो BTCनि जेसेबां आन्डार सार्कोल अफिस दङ बेनि सिङाव थानाय रेभिनिउ भिलेजफ्राव जों एवारनेस खालामनो थांगोन आरो जों बावैसोनो उनहालागै अदालगुरियाव जोङो स्पेशेल कनभेनसन खालामगोन। जों बेनि उनाव लासै लासैनो गासै खामानिखौ स्टेप बाय स्टेप मावलांबाय थागोन। दा जोंथ' ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ उचित खालामनो थाखाय किसुमान जाथिफ्रा जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव थाफैबाय जे बेखौ जों दिनै जाय सार फेरेंगा सार फरेस्ट डिपार्टमेन्टनि BTCनि EMनो जों गांसे मेमरेन्डाम होबाय जाहाथे बिथांमोनखौ जों खावलायो BTCआव फैगौ 27आव जुदि BTC एसेमब्लि जागोन बेयाव जेन' बेनि सोमोन्दै